दा बेखौ जोंनि बारग' एनडिबिफोरनिफ्राय जों मोनसे गोख्रों निन्दा होयो। दिनै बारग' एनडिबिफोरनि मुं लानानै बिथांमोना माबोरै बेयाव थिसनथाइ मोनखो? मानगोनां हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीनि सायाव गिदिर मोनसे सोंथि सोंदों आरो गुवारै खेंफोरथि होफैदों एक्स एनडिएफबि एन हास्थाय ब्रादारा। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। एक्स एनडिएफबि खौ लानानै गिदिर मोनसे फ्रड सोलिदों। बिटिआर सोरखारा थांनाय 17 आगस्टआव जितु फरेस्ट गार्डनि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय। तो बेवहाय हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीया खोथा होनाय बायदिब्ला आरो एक्स एनडिएफबि एन हास्थाय ब्रादारा बुंनाय बायदिब्ला सा 35 एक्स एनडिएफबि फोरनो साख्रि होनायनि खोथामोन आरोना। नंगौ, फरेस्ट गार्ड एनडिएफबि ग्रुप होननाय मोनसे लिस्ट ओंखारदों। नाथाय बे लिस्टआव एक्स एनडिएफबि एन हास्थाय ब्रादारा रोखायै बुंथिनाय बायदिब्ला गासै सा 35 केन्डिडेटनि गेजेराव अरिजिनेल एनडिएफबिआ साबाल' दं होननानै रोखायै बुंथिदों आरो बाकिया पाब्लिक गोजा। तो बेखौ लानानैनो दिनैहाय हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीनि सायाव गोख्रों सोंथि सोंदों जे फरेस्ट गार्ड एनडिएफबि ग्रुपआव एनडिएफबिनि मुंखौ दाननानै बोरैहाय पाब्लिकनि मुंखौ सोखो आरो मानो? बेनि फुल क्लियारिफिकेशन होनांगौनि दाबि दैखांदों एक्स एनडिएफबि एन हास्थाय ब्रादारा आरो बेनि क्लियारिफिकेशनखौ होआब्ला आरटिआइ होगोनखौ रोखा बुंथिदों। आं सासे बारग' एनडिएफबि जानानै दिनै दे रिसेन्टलि दाखालि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टआव थिसनथाइ होलांबाय, बैफोरखौ लानानै आं माखासे सोंलु आरो खेंफोरथिफोरखौ लानानै फैदों। दा बेफोरो जाहैबाय दिनै फेरेंगा बिथांनिफ्राय सा 35 एक्स एनडिएफबि होननानै जे थिसनथाइ हरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव, बे सा 35 मादाव दिनै जों जे नुदों बेयावहाय खुनु एनडिएफबिफोरानो गैया। बेयाव दङ गासै एनडिएफबिफ्रा 4 ना 5 दङ, बाद बाखि गासिबो पाब्लिक। दा मा बेसिसआव मा हिसाबै फेरेंगाया बै जे पाब्लिक मानसिफोरखौहाय एनडिएफबि होननानै फरेस्ट डिपार्टमेन्टआव सा 35 जे एनडिएफबिनि खथायावहाय माबोरै सोहरखो, आं बेखौ फेरेंगानिफ्राय मिथिनो लुबैयो। आरो दा बेयाव नुदों माखासे मानसिफोरखौ जायफ्रा एनडिएफबिजों खुनु सोमोन्दो गैया, एनडिएफबिनि न'खरजों सोमोन्दो गैया, बिसोरनि न'खराव मुंख्लंबो गैया। दा बेयाव हमना ला दिनै रजे ब्रह्म दङ, बिथाङा कुसुगाव डिभिजननि आन्दाराव सासे प्राइभेट इमप्लयि हिसाबै मावनानै दङ। बियो माबोरै एनडिएफबिनि लिस्टआव गाखोनो मोनखो? आरो मौसुमि इसवारि दङ, बिथाङाबो कुसुगाव डिभिजननि आन्दाराव सासे प्राइभेट इमप्लयि हिसाबै मावनानै दङ। बिथाङा माबोरै दिनै बे एनडिएफबिनि लिस्टआव एनडिएफबिनि खथायाव बोरै हाबनो मोनखो? फेरेंगा बिथाङा बेखौ फोरमायनांगौ। आरो जौखां मुसाहारि, बिथाङाबो सासे पाब्लिक मानसि, किन्तु बिथांनि मुङाबो जे फरेस्ट गार्ड एनडिएफबि ग्रुप होननाय मोनसे सा 35 जे फेरेंगा बिथांनिफ्राय दैथायहरदों थिसनथाइ होनो, बेयाव बिथाङाबो गाखोफादों। दा बिथांनि मुंफोरा माबोरै गाखोनो मोन्दों एनडिएफबिनि लिस्टआव? दिनै एनडिएफबिखौ दोननानै एनडिएफबिनि मुङाव पाब्लिक मानसिफोरखौ होदों। बेयाव जोंहा एनडिएफबि हिसाबै जोङो दुखु मोननाय फैदों। पाब्लिकआ पाब्लिकनि खथायाव मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन, किन्तु बारग' एनडिएफबिफोरनि खथायाव बै पाब्लिक सुबुंफोरा माबोरै हाबनो मोनखो? फेरेंगा बिथाङा बिनि क्लियारिफिकेशनखौ होनांगौ। दङमोन बारग' एनडिएफबिफ्रा जोंहा मोन्थाय दङमोन। बे सा 35 जे फेरेंगानो जे खथा होदोंमोन बारग' एनडिएफबिफोरखौ सोनो थाखाय, बेयावहाय जोंनि बारग' एनडिएफबिफ्रानो मोनजोबनांगौमोन। पाब्लिक हिसाबै पाब्लिकनि खथा दंखायोमोन। किन्तु दिनै फेरेंगाया माबोरै मा जाहोननि थाखाय बारग' एनडिएफबिफोरनि मुंखौ बोख्लायनानै गालांजोबनानै बै पाब्लिक मानसिफोरखौ माबोरै सोदों, जाहोना मा? फेरेंगाया बेखौ जोंनो खेंफोरथि होनांगौ। नंगौ, खोथा होनाय दङमोन फेरेंगा बिथाङा जोंनो बहुत गोबां खोथा होनानै दङमोन जे आगोलाव फार्स्ट प्रायरिटि होगोन होननानै बिथाङा बारग' एनडिएफबिफोरखौ होदोंमोन गावनि डिपार्टमेन्टआव होगोन होननानै। दा बिथाङा दिनै होनो हायाखिसै बेयावबो। आरो मोनसे गोसोखांथाव बाथ्राया बेबो, बिथाङा जे 2021 मायथाइयावहाय सार्भिस प्रभाइडार हिसाबै एक्स एनडिएफबिफोरखौ दानानै होदों, बै समनिफ्राय बिथाङा दिनैसिम बाहायबोबाय सार्भिस प्रभाइडार हिसाबै बारग' एनडिएफबिफोरखौ। नाथाय दिनै फैयै बिथांमोननि टार्म्सआनो जोबफैलायबाय, किन्तु बिथांमोना दिनैसिमबो बे ग्रुपनिफ्राय सासेबो थिसनथाइ होनो हायाखिसै। दिनै टार्म्सआ जोबफैबाय, बिथांमोननि अबस्थाया दिनै गोदाव सोराव, बिथांमोना बेथन गैया। बोसोरावसो बिसोरो 80,000 फैसा मोनो। दा बैफोरजों माबोरै न'खर सोलिलांनो हागोन? बिथांमोननि लाइफखौ बिथाङा जेबो सानाखिसै दिनै। इएम फेरेंगानि निर्देश बायदियै सार्भिस प्रभाइडार हिसाबै बारग' एनडिएफबिफ्रा गोबां हाग्राखौ होबथानायाव, संरैखाथि होनायाव गोबां खामानि मावबोदों। दा बिथांमोननि खामानि मावनाया दिनै ओरैनो दैयाव थांगारनाय बायदि जाहैबाय। दिनै जे फरेस्ट डिपार्टमेन्टआव थिसनथाइ होदों, बेयाव जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि जे सार्भिस प्रभाइडाराव मावबाय थादों, बिथांमोननिफ्राय सासेबो नुनाय जायाखिसै। आरो सार्भिस प्रभाइडार बिथांमोना दिनै गोबाव सम बिथांमोना दिनै दंफां हमबोनानै रायजो राजानि गेजेराव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानोबोनो गोनां जाबाय, खस्थ' मोनबोबाय, रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाबोबाय।
बिथांनि बिथोन बायदियैनो दिनै बिथांमोना गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि होननानैबो बुंजाबाय मुं सोजाबाय बबेबा समाव रायजाबाय बबेबा समाव बर' बिमाफोरजोंबो गोबां जे बुंजाथावै बाथ्राफोरजों बिथांमोना सोंखारि जाबाय दा बैसोर बिथांमोनखौ दिनै फेरेंगा बिथाङा नायसननो रोङाखिसै दिनै बिथांमोननि हालोदा मा जागोन बिथांमोना दिनै समाजाव थांनानै गामियाव थांनानै रायजो जाफिननांगौबा बिथांमोना दिनै मोहेरनाय मेगनजों नायजागोन रायजो राजाफोरजों दा बिथांमोननि फिउचारखौ बिथाङा जेबो साननो हायाखिसै नामा दिनै मानो बाहायखो ल'एक्स एनडिएफबिफोरखौ मानो लाजि फोनांखो दिनै मानो थिसनथायाव होनो हायाखिसै सा 35 जे फेरेंगा बिथांनो खथा होदोंमोन बेयाव बिथांमोनखौ दिनै मानो सोसननो हायाखिसै फेरेंगा बिथाङा बेफोरनि सोंलुनि फिननायखौ बिथाङा दिनै जोंनो क्लियारिफिकेसन होनांगौ बिथाङा सासे बारग' एनडिएफबिनिफ्रायनो इएम जादोंमोन दिनै मानो एनडिएफबिनि जेंनाखौ बिथाङा सुस्रांनानै होनो हायाखिसै मानो मोखांल' फान होखो मानो गाज्रि मोनजाहोखो रायजो राजाजों दिनै मानो बैफोरनि मोनसे जे मोननांगौ मोन्थाय बान्था दङमोन बेफोरखौ मानो होनो हायाखिसै दा बेफोरनो आरोखि जों बारग' एनडिएफबिनिफ्राय दुखु मोननाय आरो सोंलुफोरा इएम फेरेंगा बिथांनिसिम आरो बेयाव गोबां मानसिया गोबां सोंलु लाबोनो हागौ जे रोंगौथि गैयाब्ला माबोरै मोनगोन होननानै खिन्थु बारग' एनडिएफबि हिसाबै जोंहा गोबां रोंगौथि गोनां बारग' एनडिएफबिफोरबो दं आरो जे दिनै नुदों बेयाव जे पाब्लिक मानसिफोरा जे मोनदों एनडिएफबिनि खथायाव बिथांमोना एनडिएफबिनिख्रुइ रोंगौथि गैयैसिन मानसिफोराबो मोनदों दा बेफोरखौ फेरेंगाया माबोरै खालामदों बेफोरनि फिननायखौ होनांगोन दा जुदि फेरेंगाया बेखौ मोजाङै क्लियारिफिकेसन होनो हायाबा जे 35 एनडिएफबिनि खथायाव बै पाब्लिक मानसिफ्रा मोनदों जे होदों बिथाङा बेखौ जुदि मोजाङै फेरेंगा बिथाङा क्लियारिफिकेसन होनो हायाबा बेनि सायाव गोख्रों आरथिआइ होनाय जागोन दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय